क'क्राझाराव जी सरकारखौनो नाम BTC থাকিব क'क्राझाराव जी सरकार बे BTC थागोन जाहैदों हा जिथुनाखि एरियानि नामाल'सो BTR होननानै बुंदों थारमाने सुक्तियाव मोजाङै नायलांब्ला नुगोन बा मिथिगोन होननानै बुंदों जिथुनाखि BTRआव मोनसे सुक्तिल'सो होनना बुंदों BTRआ नाथाय सरकारा BTC थागोन होनना बुंदों जाय मोनसे समाव BTD दंमोन ना बे BTDखौल' चेन्ज खालामनानै माने BTR खालामदों होननानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया क'क्राझाराव थांनानै गुवारै फोरमायना होदों थारमाने मैयानि दिनाव BTR एकर्ड डे नङामोन होनबा नैबेयाव बिथाङा रोखायै फोरमायनो हाबाय जे रोखायै क्लियार खालामनो हाबाय जे सरकारा BTC थागोन नाथाय सुक्तियाल' BTR होननानै बुंदों दा अब्ला साननो गोनां बाथ्राया बेनो थारैनो जोंहा जुदि BTRनि सुक्तिनि गेजेरजों जेबो राइट्स गैयाब्ला जेबो मोन्थाय गैयाब्ला जोङो BTRखौ सुक्ति खालामबा मा मुलाम्फा मोनखो मा लाब जाखो जोंहा BTRखौ सुक्ति खालामनानै अब्ला जोंनो बै थाखानाय BTCआनो मोजांमोन जों बेखौनो बुङो आरो जों बेखौनो साननानै मोनदाङो अल रायजो राजाफ्रा माथा मारिबा नैबे पइन्ट मोनसेयावनो हमनो हायो जे दिनैनि दिनाव BTR सुक्ति खालामनानै फैखांनायनि उनावबो सरकारा मानो BTR फैनो हायाखै दिनैनि दिनाव BTRआ मानो सरकार फैनो हायाखै नंगौना नङा दा BTCआ जुदि BTC एकर्ड खालामनानै लाबोनायनि उनाव BTCआ जुदि सरकाराव थानो हादोंब्ला गोहोआव थानो हादोंमोनब्ला दिनै BTR एकर्ड खालामनानै लाबोनायनि उनावबो दिनैनि दिनाव मानो BTRआ सरकाराव फैनो हायाखै एरियाखौल' BTR होननानै बुंदों मिथिबाय बा सुक्तियाल' BTR नाथाय सरकारा BTC थागोन बे माब्रै जाथावना मा एकर्ड खालामनानै लाबोनाय जाखो बियो अब्ला जों बै थाखानायखौनो पावार एन्ड फांसनखौ लाफिनजोबनानै जोङो गोख्रोङै मजबुत सालायफिननानै मोजां होननानैसो आं सानो दा रायजो राजाफ्रा नोंथांमोना निस्सय बुजिखागौ नोंथांमोना गोबानो नुखाबायबो आरो गोबानो नुवाखैबो जानांगौ बे भिडिअखौ स' नोंथांमोना जायफोर नुवाखै नोंथांमोना मोजाङै नायनानै ला आरो जोबजासिम खोनासंनानै ला बिनि सिगां सिगां जिथुनाखि हाग्रामा महिलारिया गोबांथार माखासे खोथा बुंदों बिथांमोनाबो BTC एकर्ड डेनि गेजेरजों प्रमद बर'आ मा मावदों मा मावाखै आरो मावनो हागोन ना हाया मैयानि दिनसिमावथ' BTR सुक्तिया 5 बोसोर जानानै थांबाय कमप्लिटलि नङा होमबा आरो गोबांथार बेफोरबायदिनो पावाराव फैनाया नै जाबावनोसै 5 बोसोर बेफोरबायदिनो गोबां माखासे खोथा बुंदों जा बारग' चिफ हाग्रामा महिलारिया BTCनि दिनै जोङो साफ्रोमबो बर' हारिया नैबे बाथ्राखौ गोथौयै बुजिनानै लानाया मोजां आरो जोङो जेब्लायबो बेखौनो खावलायबाय थायो दे जोङो BTR एकर्डनि गेजेरजों जेबो पावार एन्ड फांसनखौनो जुदि मोननो हायाखैब्ला जेबो जोंहा बारायनायनि जेबो राहा लामायानो गैयाब्ला अब्ला जोङो बै BTRनि सिङाव हाबसोना थाबाय थाना मा मोननो बे BTRखौ जोङो रायजो मोनबाय होननानै सानबाय थानानै मा मोनगोन मा मुलाम्फा दङ जों बेखायनो जों साफ्रोमबो हुसियार जा जोङो दिनैनि दिनाव रावबो गोदोनि बायदि आइ आफाफ्रा जेरै जाम्बा जाम्बिमोन बेफोरबायदि गैलिया खिन्थु गोदोनि दिनावसो जाम्बा जाम्बिनि समावसो सैथो जुगा दंमोन मिथिबायना बै बिथांमोननि सैथो जुगा बा बै जाम्बा जाम्बिया गोमाबोनायनिफ्राय दिनै लासै लासै गोमाबोनायनिफ्राय मा जानो थांगासिनो दङ जोङो गावजों गाव गोरों गोरा ओंखारलायनायनि उनाव मा जागासिनो दङ गावजों गाव नासयलायनाय गावजों गाव सोबख'लायनाय गावजों गाव देख'लायनाय गावजों गाव थगायलायनाय नै बेफोरबायदिया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ बेखायनो बुङो दुखु दामोन जायफोर फरायनाय एडुकेटेड मानसिफोर आरो जायफोर फरायै बेखौनो बुंदों मा शास्त्र मथे पढ़ा बिद्या हाराम जादा अपरा बिद्या महागुन आं बे बाथ्राखौ सिगाङावबो बुंखांबाय थारमाने साफ्रोमबो नङा दै जायफोरा फरायनानै गाज्रि बिद्या लादोंना बैफोर साफ्रोमबो नङा जायफोरा हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट गैया जायफोरा बर' समाजनि थाखाय जेबो सेन्टिमेन्ट गैया साननाय गैया नै बिथांमोननि गोसोआव माने गाज्रि गियान दङ मारै होनना बुङोब्ला नोङो डक्टर MBBS जाहैगोन सोरबा पुलिस अफिसार जाहैगोन आर्मि अफिसार जाहैगोन सोरबा इन्जिनियार जाहैगोन बिनि उनाव मा जागोन नोङो सोरबाफोर फिसा फिसौ खामानि नागिरनानै थाङोब्ला नोंनाव घुस जागोन घुस नै बेखौनो बुङो हारामजादा मिथिबायना आरो जायफोरा अपरा बिद्या महागुन होननानै मानो बुंदों फरायनाय गैयै सुबुंनाव हारिनि थाखाय साननाय सेन्टिमेन्ट दङ नाथाय सौहानो हाया आरो समाजनि थाखाय माबोरैबा जोङो मिलायनानै सोलिलांनो हागोन माबोरैबा जोङो बिना फैसायाव खामानि मावलांनो हागोन माबोरैबा जोङो बिना फैसाजों दस्राखौबो खाबु होनो हागोन नै बेफोरखौ जों फारसेनिफ्रायनो साननो हानाय फारि फारि दङ आरो फराय मानसिफोरनाव दा फरायैनि रुल्स एन्ड रेगुलेसना बहा सोलिनो आथिखालनि जुगाव नङा होमबा दानि जुगाव नांगौ जोंनो एडुकेटेड बै एडुकेटेडफोरनि साननाय हनाय गासिबो बिथांमोननि फिलिंसासो फुरा जानानै थाङो नाथाय जाम्बा जाम्बिनि फिलिंसफ्रा माब्लाबाबो साक्सेसफुल जाया बे रोखा आरोखि दा जेरै जोङो थोंजोङै नुहुरनानै मोनो थाखानाय BTCनि गादि एबा सिटखौ सिख'नानै लादों जोंहा प्रमद बर' सारा BTRनि CM
प्रमद बर' सारा गाव एबसुनि आफादगिरि जानाय समाव गाव रायजो राजाखौ लानानै सोमावसारनाय समाव गोबांथार खोथा होदोंमोन न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै सोमावसारबोदोंमोन साननाया जाफुङोब्लानो डिमान्डआ जाफुङोब्लानो बड'लेण्डखौ मोनोब्लानो डाइरेक्टखौ फुल स्टप खालामनानै सौरागुरिनि गामियाव थांनानै रायजो राजाफोरजों आलो गोजोनै संसार जाहैगोन होनना बुंदोंमोन दिनै बहा सौरागुरिनि गामिनि रायजो राजाजों रायजो जानानै दङ प्रमदआ नायफैया मानो रङियावसो दंफैयो तामुलपुरबो गोलैबावा बिथाङा गावनो बिटिआरखौ सुक्ति खालामना लाना फैदों नाथाय तामुलपुरानो गोलैबावा खोमा आन्दासाव रङिया कामरुप जिल्लायावसो दंदां नै बेयावसो एब्रेनानै दङ बिथाङा आरामसे बिल्डिं न' बानायलायनानै मालाय लामा लामा गार्ड दोनलायनानै मिथिबायना प्रमद बुंनाय रावफ्रा सैथोना असैथोमोन आरो दिनै आङो प्रमदनि बुंनाय रावफोरखौ बेरखांहोफिननाया बा बुफ्रुनानै होफिननाया थारैनो मोजां जादोंना गाज्रि जादों बा सैथो जादोंना असैथो जादों नैबेखौ नोंथांमोनासो सायख'नांगोन मानो होनबा सायख'नो हानाय बा साननो हानाय गोहो मेलेम नोंथांमोनावनो दंसै मेलेमजिबि सुबुङा जोंनि बर' समाजाव गोबांथार फैबाय नाथाय जोङो मानि खारनाव बुजिनानै बुजिबायदि जागासिनो दङ जोङो पलिटिकेलनि लाबा लाबनि थाखाय नै ओरैजाय मिथिबायना गुरलाबफोरखौ लानानै जोङो थाखा फैसाखौ लानानै जोङो गावखौनो माने हाई लेभेलनि साननानै लायो गावनि जाथि बंस'खौ माने जेबो गुरुत्व गैयै जालाङो जोङो पलिटिकेलनि थ्रुयैनो आरोखि गावजों गाव नांलायहोनाय माया नांलायहोयो पलिटिकेलानो गावजों गाव बुलायहोनाय माया बुलायहोयो पलिटिकेलानो गावजों गावनो माने बुथारलायहोयो माया पलिटिकेलानो गासैबो पावारा पलिटिकेलाव दङ नाथाय पलिटिकेलनि पावारा मोजांखौ मावनो नागारै गाज्रिखौ मावगासिनो दङ नैबे 5 बोसोरनि गेजेराव जों बेखौ नुदों बै समाव बिपिएफनि आमोलाव नोंथांमोना गोबांथार बुंबोबाय प्रमद बर' साराथ' गोबांथार खोथा बुंदों एनडिबिनि जेलाव जोबजानानै थानाय जेरनाब्ला रन्जन दैमारि सारमोनखौ गोसो जायोब्ला हाग्रामा महिलारिया गाबोन समफोरनो बख'नानै लायनो हायो पावार दं बेहा होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव 2020 मायथाइनिफ्राय बिटिआरखौ सुक्ति खालामनानै लाबोनायनि उनाव प्रमद बर'आबोथ' पावाराव दङ नङा होमबा बिटिआरनि सिएम प्रमद बर' साराबोथ' दिनैनि दिनाव पावाराव दङ अब्ला बिथाङा मानि थाखाय बख'नो हायाखै मानि थाखाय प्रसेसआव दङ मानि थाखाय सोलिगासिनो दङ मानि थाखाय मावगासिनो दं होननानै दिनै 5 बोसोर जानानै फैखो गाबोननो बख'नो हायो होननाय बाथ्राया बेनो जाहैबाय गाबोनखौ आं बुजिदोंमोन माने बोसोरसे नङाब्लाबो बोसोरनैनि गेजेराव हयथ' बोसोरथामनि गेजेराव नाथाय दिनै 5 बोसोर कमप्लिट जालांबाय एक्क माने 100आव 10% जेबो खामानि मावनो हायाखै होननानैसो आं सानो आरोखि स' नोंथांमोना बुजिनानै लादो आं बांद्राय गोलाव बाथ्राखौ बुंनो सानलिया नोंथांमोना निस्सय बुजिनो हानाय गोहो मेलेम दंसै दा बेनो आरो रायजो राजाफोर नोंसोरो जेब्लायबो बुजिनो हानाय मेलेमा दङ नोंसिनाव गोहो मेलेमफ्रा नोंथांमोना गाव गावबाव सायख'नानै लाबानो जाबाय सोर बबेथिं मोजां मोनो थारैनो नोंथांमोना थाखानाय बिटिसि सरकारखौनो मोजां मोनो ना बले बिटिआरखौ मोजां मोनो दाथ' जिबायदि आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया क्लियारै बुंनानै होदों जेनेबा सरकारा बिटिसिआनो थागोन एकदाल'सो बिटिआर होननानै बुंदों थारमाने एरियायाल'सो बिटिआर नोंथांमोना बुजिनानै लादो आफादगिरि खोरोमदावारि बिथाङा पाँच बছर चलाइছে আজি 5 বছর কমপ্লিট হল আজি 27 জানুৱাৰী তো যেন হোক প্ৰমোদ বৰাই যেনেকা কথা দিছে এইটোতো কৰিবই পৰা নাই আৰু সি কৰা মানুহ নহয় কৰিব ইচ্ছা থাকিলে বহুত কাম কৰিব পাৰিলে হয় সি ইচ্ছাই নাই সি বিটিচিটো বিক্ৰী কৰি পেলাই খাই আছে কথা সেইটোৱে আজি স্যার বৈঠকত কি আলোচনা হল আপনার লগত আমাৰ আজিৰ বৈঠকত এনে যোৱা 19 তাৰিখ আৰু 20 তাৰিখত যিটো দুদিনীয়া কাৰ্যসূচী লৈ পেলাই যিটো ট্ৰাইনিয়েল কনফাৰেন্স হৈছিলে ইয়াত যিখিনি ৰেজুলেশ্যন পাছ কৰিছিলোঁ সেইটোকে আমি স্ক্ৰুটিনাইজ কৰিছে আজি আৰু নতুনকৈ আমি আজি এই 10 ফেব্ৰুৱাৰী যিটো অবজাৰ্ভ কৰা হ'ব আমাৰ দলৰ পৰা সেইটোকে আমি ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজ কৰিম বুলি আমি আজি ডিচিশ্যন লৈছে আৰু বিটিচি একৰ্ডে আৰু আমি দুটা কমিটি বনাইছোঁ একটাটো হ'ল কেণ্ডিডেটবিলাকক ঠিক কৰিবৰ কাৰণে 2025 নিৰ্বাচনত কেণ্ডিডেটবিলাকক ঠিক কৰিবৰ কাৰণে স্ক্ৰুটিনি কমিটি 5জনীয়া আৰু একটাটো হ'ল 2025 যিটো নিৰ্বাচন
BTC নিৰ্বাচন ইয়াৰ মেনিফেষ্টো ঠিক কৰিবৰ কাৰণে এনেকুৱা আমি ৰেজলিউশ্যন পাছ কৰিছোঁ বা সেইখিনি 2025 BPF গঠন কৰিব BPF চৰকাৰ গঠন কৰিব এইটো ফাইনেল শৰণীয়া নৱকুমাৰ শৰণীয়াই আপোনালোকক যোগদান নাই নৱকুমাৰ শৰণীয়া ডাঙৰীয়াই হয় আমি চিডলি বাই ইলেকশ্যনত আগত হেৰা শৰণীয়াৰ লগত আমি আলোচনা কৰিছিলোঁ যে 2025 আমি কেনেকৈ একেলগে মিলি পেলাই আমি BTC চৰকাৰখন বনাব পাৰে তাৰ কাৰণে আমি কিছু ৰণকৌশল কৰাৰ বাকী আছে আমি বহিম হেৰাৰ লগত আমি বহিম হেৰা যিহেতু উইলিংলি সি আমাৰ দলৰ লগত মানে এলায়েন্সত থাকিলেও বা নাথাকিলেও কেনেকৈ আমি এডজাষ্ট কৰি পেলাই কাম কৰিম সেইটো বিষয় লৈ আমি আলোচনা কৰি ফাইনেল কৰিম মিত্ৰতাৰ কথাটো সেইটোৱেই এলায়েন্স হৈ পেলাই খেলিম না এলায়েন্স নোহোৱাকৈ কিছু এডজাষ্ট কৰি পেলাই খেলিম সেইটো আমি আলোচনা কৰি ফাইনেল কৰিম কিন্তু ছাৰ এবাৰ BTCত বিজেপিয়ে নিজাববী খেলিব কিবা প্ৰত্যাহ্বান হ'ব নেকি বিজেপি আপোনাৰ লগত আফটাৰ অল মানে এই BTCৰ যিটো ৰাজনীতি সেইটো যদি আজিৰ দিনত চোৱা যায় তেতিয়াহ'লে 1 নম্বৰ পজিশ্যনত BPF আছে ছেকেণ্ডত BJP আছে 3 নম্বৰতহে UPPL আছে এই হিচাপত বিজেপিয়ে এইটো নিশ্চয় ক'ব আমি অকলে খেলিব পাৰিম বুলি কিন্তু মুখ্যমন্ত্ৰীৰ আপোনাৰ ভিতৰুৱা কিবা সম্পৰ্ক এতিয়া আছে নাই মোৰ লগত এনেকুৱা ভিতৰুৱা নাই BTR ৰেকৰ্ডত একো মানে উন্নয়ন কাম কৰিলে BTR ৰেকৰ্ডতো কি আছে কি নাই আপোনালোকে চবেই জানে মুঠতে বিজেপিৰ পজিশ্যনটো আজিৰ দিনত BTC অঞ্চলত ছেকেণ্ড বিজেপিৰ পজিশ্যনটো আৰু BPF হিচাপে 1 নম্বৰত আছে 3 নম্বৰত UPPL আছে 4টা বছৰ কি ক্ষেত্ৰত প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ 4টা বছৰ নহয় 5 বছৰ হ'বলৈ গৈ আছে এই এপ্ৰিল মাহত 8 তাৰিখ পালে 5 বছৰ কমপ্লিট হ'ব উন্নয়ন কি দেখিছে উন্নয়ন একো নাই উন্নয়ন একো কৰা নাই জিৰ' UPPL দলৰ পৰা মানুহ অহাৰ সম্ভাৱনা আছে UPPLৰ পৰা মেলা MLA মেলা EM MCLA আহিবৰ কাৰণে যোজা চলাই আছে মানে লিংক কৰি আছে আৰু কি কৰিব আহিব কিন্তু আপুনি প্ৰমোটে চব ইয়াত বস্তু চিণ্ডিকেটৰ বস্তু দেই হ'ব নহয় চৰকাৰখনৰ নাম BTC এৰিয়াটোৰ নাম BTR আপোনালোকে চুক্তিটো পঢ়ি গ'লে কোকৰাঝাৰত যি চৰকাৰখনৰ নাম BTCয়ে থাকিব কিন্তু BTAD বুলি যিটো আছিলে সেইটোৰ জেগাত BTR হ'ব গতিকে সদায় আপুনি এই এৰিয়াটোৰ নাম BTR ক'ব চৰকাৰখনক BTC ক'ব সেইটোৱে চুক্তিত আছে